गासै बिटिएडिनि खौरांगिरिफोरजों लोगोसे आसाम सोरखार सुबुं फोनांजाब मावख'गिरिनि बानजायनायाव क'क्राझार प्रेस क्लाबजों लोगोसे साननैनि हाबाफारि लानानै माहारियारि खौरां बिजों सान फालिनो थाग थियारि खालामनाय जादों। दिनै बेखेवनाय हाबाफारि महरै बिटिआरनि गासै खौरांगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सर्गयारी आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा नुजाफैयो आरो डक्टर निलुत सर्गयारीनि बिबुंथिजों हाबाफारिखौ बेखेवो। मख'नो गोनांदि बे जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांजों लोगोसे गोबां मानिजाथावफोरा नुजाफैगोन। गाबोन नेशनेल प्रेस डे आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनै बिटिसि सरकारनि मददजों क'क्राझार प्रेस क्लाब आरो बिटिसि जार्नालिस्ट जे एस'सिएशन दङ बिथांमोना दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै प्रेस डे खुंदों। आङो गाबोननि जे नेशनेल जे प्रेस डे दिनैनो आङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायथिखौ बावहरदों। दिनै बेवहाय गाहायै मोननै टपिक लानानै सावरायलायनाय जादोंमोन। प्रेसनि जे रल सोलायहोनाय आरो गाहाम मोनसे गभर्नमेन्ट लाबोनाय आरो गोजोरथि मोनसे जौगानायनि थाखाय बिनि सायाव बे आयदानि सायाव बुंनो थाखाय आंनोबो मोनसे खाबु होनाय जादोंमोन। दिनै बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्रेस क्लाबनिफ्राय दिनै क'क्राझार बे साइन्स कलेजनि अडिट'रियाम हलाव बेयाव बाहागो लाफैदों आरो दिनै बेवहाय मोननै आयदानि सायाव सावरायलायनाय जादों। आंबो बुंदों जे मेडियाहा मोनसे रल दङ, जिहेतु जोंनि डेम'क्रेसियाव मिडियाखौ फर्थ पिलार होननानै हमनाय जायो, बेनिखायनो मोनसे रल दङ। बिथांमोना गाहाम मोनसे सरकार लाबोनो थाखाय गाहाम मोनसे खुंथाय लाबोनायाव मदद खालामनांगौ, सरकारनि खोथा बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनिसिम फोरमायनाय आरो रायजो राजानि जेंना जेंसि अभाब अभियोगफोरखौ सरकारनो मिथिहोनाय, बिनि मोनसे रल मिडियाया जेब्लायबो लाबोगासिनो दं आरो लानांगोन, बे बाथ्राखौ आङो खावलायदों। नंगौ गोबां बायदिसिना थासारिजों दिनै मिडियायाव मावग्रा मानसिफ्रा खामानि मावनांगासिनो दङ, जेंना गोबां दङ, अब्लाबो बेफोरखौ नेवसिनानैबो जाहाथे गाहाम मोनसे खुंथाय जोंनि गेजेराव जायो, बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय आंबो बिथांमोनखौ खावलायदों। सरकारनि धोरोमनिफ्राय मिडियाफोरनि सायावहाय माबाफोर अनसुंथाइ होनायनि सानदों नामा? जिहेतु बिटिआरनि आथिखालनि चिफ बिथाङा बिसायख'थि फोसावनाय समावहाय मिडियाफोरखौ लानानै मोनसे मेनिफेस्ट'आव सोदोंमोन जे उननि समावहाय मिडियाफोरखौ सरकाराव फैयोब्ला नायनाय जागोन होननानै। दा माबाफोर सावरायनाय जादों? जोंनि थांनाय बिसायख'थिनि जे मेनिफेस्ट' बे मेनिफेस्ट'आव नंगौ मिडियानि मानसिफोरनि लागै मिडियाखौ जोंनि ओनसोलाव फोजौनायनि थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय माखासे अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदोंमोन। बेनि माखासे हाबाफारिखौ बिथाङा मावफुंनो थाखाय आखायाव लादों। दा गमामायैनो बिटिआरनि जे सरकार, बे सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ होनाय जागोन। दा बयबो जों मिथिखागौ बे कभिड पेन्डेमिकनि समाव रायजो